खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। 1 एप्रिलनिफ्राय 9 थाखोनि फरायसुला फरायसुलिफ्रा रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। बिपिएफआ कक्राझाराव खाम्फा बरगयारी आरो दरं अदालगुरियाव दुर्गा दास बर'खौ बिजाथि फोसावबाय। गसाइगावआव कक्राझार लकसभानि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ गाजा गोमजायै बरायदों। गुवाहाटीआव ड्राग्सजों लोगोसे 2 सुबुंखौ पुलिसआ हमनो हादों। पाठशालानि बाला आरो अन्थाइ दोनथुमनायाव हाद्रिजों गुबुंले जानायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफ्रा सोंखारिदों। फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बर' बिजाथिफोरा जेननानै गुबुना देरहालाङोब्ला दाया दैदेनगिरिफोरनि जागोन बुंदों मिहिनीश्वर बसुमतारी। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनि लाख फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय सेबानि गोनांथार बिथोन। 9 थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गोनांथार बिथोन फोसावदों सेबाया। सेबानि बे बिथोनखौ 9 थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरा मानिथारनांगोन। मख'नो गोनांदि फैगौ 1 एप्रिलनिफ्राय 9 थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरनि रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायसिगोन। सेबानि बिथोन होनाय बायदियै 8 थाखोनिफ्राय 9 थाखोआव उथ्रिनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरानो गावबा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामथारनांगोन। रिपर्ट बायदिब्ला रेजिस्ट्रेशन खालामनाय समाव फरायसालि एबा फसंथाननि इउनिक कड मख'नाय थानो नांगोन। बेजों लोगोसे 8 थाखोआव मोननो हानाय फरायसानि आइडिबो थानांगोन। बेनि अनगायैबो मुं रेजिस्ट्रेशन खालामनाय समाव फरायसुला फरायसुलिफोरा 8 थाखोनि मार्कशीटखौ होथारनांगोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ 2 लकसभा मासिनि थाखाय बिजाथि फोसावबाय। बिपिएफनि बिजाथिया सोर जागोन बे सोंथिखौ लानानै रायजो राजाफोरा सावरायगासिनो थानाय समावनो दोलोनि इसिङारि दान्थे बिदान्थेनि गेजेरजों दिनै कक्राझार लकसभा आरो दरं अदालगुरि लकसभा मासिनि थाखाय बिपिएफ दोलोआ जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि 2024नि बिजाथि फोसावबाय। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया दिनै कक्राझार आरो दरं अदालगुरि लकसभा बियाबनि थाखाय दोलोनि बिजाथिखौ फोसावदों। चिरां जिल्लायाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव खुंनाय बिपिएफ दोलोनि मोनसे मेलनि गेजेरजों दिनै हाग्रामा महिलारिया कक्राझार लकसभा मासिनि थाखाय बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी आरो दरं अदालगुरि लकसभा मासिनि थाखाय कलाइगाव विधानसभानि सिटिं एमएलए दुर्गा दास बर'खौ बिजाथि महरै फोसावबाय। बिपिएफ दोलोआ दिनै बिजाथि फोसावनायनि उनावनो मोन्नैबो लकसभा मासिनि बिजाथि खाम्फा बरगयारी आरो दुर्गा दास बर'खौ बाथौ खेराइ रिजर्टआव गाजा गोमजायै बरायनाय जायो। मख'नो गोनांदि कक्राझार लकसभा मासिनि थाखाय बिजाथिनि दाबिदार खाम्फा बरगयारी आरो प्रिथिराज नारायण देब मेसनि गेजेराव गोख्रों दान्थे बिदान्थे दाय होलायनाय आरो लाजि फोनांलायनायखौ नुनो मोन्दोंमोन। जोबनायाव खाम्फा बरगयारिया बिपिएफनि बिजाथिनि टिकेटखौ मोननो हाबाय। बिपिएफ दोलोनि बे थांखियाव प्रिथिराज नारायण देब मेसआ खुद्रिगोना रोखा। मानोना प्रिथिराज नारायण देब मेसआ कक्राझार लकसभायाव बिपिएफनि टिकेटखौ गावनो मोनथारगोन होननानै गोख्रों फोथायनाय लादोंमोन आरो गावनि देरहानाया रोखा होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों गले गले दाबि खालामदोंमोन। नाथाय टिकेटनिफ्राय नेवसिजानायनि उनाव प्रिथिराज नारायण देब मेसआ मा थांखि लायो बेयो नोजोरथावना जागोन। ओरैहाय दरं अदालगुरि मासिनि थाखाय दुर्गा दास बर'जों लोगोसे समानै बारग' मन्त्रि रेहन दैमारिनि मुङा सिखारदोंमोन। गसाइगावआव कक्राझार लकसभा मासिनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ गाजा गोमजायै बरायदों। गसाइगाव नोगोरनि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै 1 नं कक्राझार लकसभा बियाबनि बिजाथि एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ दिनै गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि मावख'आव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल हान्जाया गाजा गोमजायै बरायनायजों लोगोसे गसाइगाव जिल्लानि गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरा गाजा गोमजायै बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव 1 नं कक्राझार लकसभा बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांजों लोगोसेनो सानजा कक्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन इस्लारि, 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी,
BTC बियाबनि EM विल्सन हास्टा बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै जयन्त बसुमतारी बिथाङा गोरलैयैनो 17% भट मोननानै देरहासार जागोना रोखा होननानै बुंथियो। लोगोसे मोनबो दोलोजों फेक्टर जालायनाङा गोरलैयैनो देरहासार जानो हागोना रोखा होननानै बुंबावो। गुवाहाटीआव एसटिएफआ शुक्रबारखालि ड्राग्स फालांगि खालामग्रा सासे सुबुंजों लोगोसे सासे आइजोखौबो हमनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला एसटिएफ हानजाया खानापारा बास स्टेन्डआव सिग्रोमनायनि गेजेरजों सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनानै 61 ग्रामनि हेर'इनखौ जब्द खालामनो हादों। जब्द खालामनो हानायाव गासै हेर'इनजों आबुं जानाय 47 था फिसा फिसा बथलफोर, 10 था प्लास्टिकनि लांदां बथल, गंसे मबाइल फन आरो नोगोद 2060 रांखौबो बोखांनो मोन्दों होननानै मिथिहोबावदों। हमजानाय सानै सुबुंखौ खानापारानि पदमी गगৈ 50 बोसोर आरो बरपेटानि रिजाबुल आली 23 बोसोर होननानै सिनायथि होदों। सोलिफु दाननि गोरान आरो हाद्रि बालाजों बुंनाय बारहावायाव पाठशालानि रुपनगर ओनसोलाव माखासे फालांगिरिफोरा बाला आरो अन्थाइ दोनथुमनानै बुख्रुबनायाव बारहावायाव बिरफुंनानै गुबुंले जानानै सुबुंनि देहायाव खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदि थासारिखौ नुनानै ओनसोलनि सुबुंफोरा पाठशाला मिउनिसिपालिटि बर्डआव कमप्लेन हैदोंमोनब्लाबो नाथाय बेनि सायाव जेबो गोख्रोङै राहा लायाखै होननानै मिथिनो मोनदों। बेनि अनगायैबो मोनानि समाव ट्रेक्टर आरो डाम्पारजों बाला अन्थाइ रोगानायनि जाहोनाव गोबाङै दावराव दावसि जायो होननानै अजद दैखांबावदों ओनसोलनि सुबुंफोरा। मिथिनो हानाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो जायगानिनो सुबुंफोरा बाला अन्थाइ रोगानाय हाद्रि हालाजों हां लानायावबो गोब्राबै खस्थ' जादों। लोगोसेनो ओनसोलनि गोबां गथ'साफोर, बैसोगोरा सुबुंफोरा हां लानायावबो जेंना सोमजिदों होननानै मिथिहोदों। बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि दैदेननायाव बेसेन नाङै जिउ राहा दानाय आरो गोसोआरि बिगियाननि सुबुरुन होनाय हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि दैदेननायाव आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटिनि हेफाजाबजों बेसेन नाङै जिउ राहा दानाय आरो गोसोआरि बिगियाननि सुबुरुन हाबाफारिखौ खुंफुंदों। दिनै बे हाबाफारिखौ एसबि बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि नब्लाङाव खुंफुंनाय जायो। बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथाया फरायसाफोरखौ गावनि आथिङाव गसंनो हानायनि थाखाय आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटिनि हेफाजाबजों फोरोंनो थांखि लानाय जादों। दिनै बे हाबाफारियाव गाहायै फरायसा आरो बिमा बिफाफोरखौ लानानै आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटियाव फरायनो हानाय गासै आयदानि सायाव गोसो जानाय बर' फरायसाफोरजों बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथाया सावरायलायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, मासिगिरि अनिल बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय नार्जारी, लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी आरो धेमाजि जिल्लानि गासै आफादफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीया बर'नि उथुमाय क'क्राझार बियाबाव फैगौ 2024 लकसभा बिसायख'थियाव बर' बिजाथिफोर जेननानै गुबुना देरहालाङोब्ला दाया दैदेनगिरिफोरनि जागोन होननानै बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।